फरायनाय दङ जोंहा दा मा खालामगोन दाथ' मोनगोनखौ सानदों ना मोनाखौ सानदों नोंलाय दा मोनगोनखौ सानबावनाय मोना सानखाबाय मोनबावगोन दालाय दा जुदि सिखावफोरखौ जुदि मोनोबा माबायदि खालामनांगौ माबायदि साजा होनांगौ बायदि आंनाथ' फोजोबथारनांगौसो मोनबा बेखौ दोननाङानो आं सिखावखौ मानो दोननो एफा दुखु खालामनायखौलाय माब्रै अखल बे मासेखौ लांबाय दामब्राखौ लाङा माने दामब्रा फिसा मानै दं हालसे बिराद मोजां बिबो माने बेबो मोसौ दङ बै गोसोमानो बै गोसोमजों बै गोजाया आरो जेनेबा दा नों मा बुंनो सानदों जेनेबा मोसौखौथ' नोंखौ खावना लांबाय दा मोसौ खावना लांबाय दा मा खालामनो केसबो माबा थानायावबो सासे हाबैदों दाख्लै लोगो लोगोनो बे थानायाव हाबै खालिबो माने ओरैबायदि जाहैदों माने मानसियानो गैया थानायावबो नों जेनेबा बे सिखावफोरनि सायाव नों माबाफोर बुंनो सानो नामा जेनेबा सिखावफोरनि सायाव आं मा बुंनो लांबाय गैला जेनेबा सिखावफोरा जायगानि जाथावथावनाव बेसे गोजाननि माबायदि बेयो हले इसोर हाया एथ' गोजाननि मानसिया लांफैनो हाया माने बेखौ बेयाव माने जायगानो दं माने जायगानो दं बेबो नायखांनायाव बुंदों माने बर' दं होननानै बुंदों माने आंखौ नायखाङाखैबो जाबाय होननानै ओमफ्राय जेनेबा नोंनाव साजाखौथ' माने होनांगौ बिराद मोजाङै होनांगौ जाहाथे माने मालाबा माने खावफिननो हायो माने रावनाव जाफिननो हायो बेफोरबायदि दा जेनेबाथ' खोनाबाय दं जोंनाव बिरादनो बिदिनो साथाम साब्रैनिफ्राय जेनेबा मोसौ खावना लांबाय बे बेलायाव नों मा बुंनो सानो मोनबाथ' आरो मा खालामनो आरो बेखौ माने दोनखाना नाङिबा माने दोननायखौनो लाब गैया आरो ओंखारबाय थागोन अब्लासो गिगोन दा जेनेबा रायजोफोरखौ मा बुंनो सानो नों जेनेबा रायजोफ्राबो माने लोगोसे जाफानांगोन माने खौसे जाफानांगोन माने हेलौ लोगोफोर बयनिसिमबो आं दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअ जाहैबाय ओरैबायदि माने दुखु नांथावनि खोथा बियो आरो बिराद माने दुखुथिया बा बिराद माने खोथाखौ बा नोंथांमोना मिथियोब्ला बिराद दुखु मोनगोन आरोखि माने जोंनि नैबे मिंमां हालामाव बेफोरबायदि माने जाथाया बार जाबाय दङ दायो नैबे आं जाय न'आव दंफैयो बिसिनियावहाय बा आदानियाव आरो बे जाहैबाय जोंहा नोलोबारिनि सिङावनो थानाय मानिकपुर होनना बेखौ माइनावपुर गामियावहाय नैबे आदा न'आव आं अलरेडि दंफैखायो बिथांमोननावहाय ओरैबायदि गिदिर जाथाय मोनसे जाबाय दा आङो आदाजों एसे रायलायग्रोनोसै बिनि उनावसो आङो नोंथांमोननोहाय लास्टआव बुंनोसै आदाया माबायदि दुखु फोरमायो आरो दा खोथाया मा जाखो आरो दायो बबेसिम आग बारायखो दायो आरो बे खोथाया बबे जरावहाय नांथाना दङ आरो दायो मा जागोन बिनि सायावहाय आरो दासिम माने बबे लेभेलसिमाव थांनानै माबाव थांनानै फैखो आरो दा बेखौ जागोन ना जाला मोनगोन ना मोनला बे खोथाखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिन्थिनानै होनोसै आदायाथ' आङो दायो न'खौ एसे दिन्थिग्रोनोसै फार्स्ट टाइम बे जाहैबाय बिसोरनि माइनावपुर गामिनि नैबे मन्दिर ओमफ्राय नैबे एकदम फाखा लामा दै मेन लामाया जोंना बेनो आरो एकदम नोलोबारिनिफ्राय डाइरेक्ट सारिआलि थांग्रा बे लामा दोंसेल'खाथार ओमफ्राय न'आ बेनो जाहैबाय नैबे न' ओमफ्राय ओरैजाय आरो नैबे आदानावहाय आङो फैनाया बे आदाजों एसे रायलायनोसै आङो दे आदायावनो थाथ'दो बै लोगो ना नै मोसौ नाहरबाय दं दाबो जोंखौहाय गिदों माने बियो लोगोखौनो लाना थांबाय ओमफ्राय होनदों बेसे गोबाव जाखो दा नोंसिना मोसौखौ लांनाया देवबार खालि आदसा अबाव खादों मोसौखौथ' आङो बेयावबो खायो न'आव खायदों नालाय आङो बेयावबो खायो ओमफ्राय ओरैनो सावरि खालि माने उसुबिदा जाबायना मानसिनि थाखाय माने न' सिफायनायावनो लोंसैलै एसे होननानै मोसौ दर गोदान जोङो माने खाबजानायखाय गारदों माने मोसौआ बिराद सखाखा माने सासे मानसि हाबबानो माने बारदावखायो आदसा दा दरआ गोदान जाबाय नालाय बारदावदोंब्ला माने मासेया स्कुलाव जलांबाय माने स्कुलाव खाखायो माने बे दर गोदानखौ माने हायासै माने बसनो आदसा बिदि मोसौआ माबेसे दंमोन जायखिजाया मोसौआ माब्रैमोन आंना माब्रै अखल बे मासेखौ लांबाय दामब्राखौ लाङा माने दामब्रा फिसा मानै दं हालसे बिराद मोजां बिबो माने बेबो मोसौआ दङ बै गोसोमानो बै गोसोमजों बै गोजाया आरो जेनेबा ओरैजायसो बै गुफुर गुफुरा आरो ना लाङासै आदसा ओमफ्राय जेनेबा नोंसोरो जेनेबा बे टाइमा खैथासोआव जानाय बायदि बियो बे मोसौआ जोंनि न'आव हाबैदों माने एकथायावनो बे हाबैजाग्रा मानसियाबो दुखुनार फैबा माने मोनगौमोन मानसिखौ बेनिफ्राय इयो मोसौआ माने ओरै खारदों होनना खोन्थाबायना बेखौनो फुङावसो ओरै खारलांबाय आरो बै सासेया माने हालसि लांजाबाय माने एखे सासे माने आंनिफ्रायनो सुरु खालामदों माने बिसोर माने आदसा बिदि आरोखि खोनाहैबा आं भाबिबाय आरे होमबाथ' आंनि हुफ्रा लांथारदों आं जास्ट खालायखाबाय माने बै लांबाय होननानै बे फैबा दरखौ नेबोमोन बे दालाङाव आरो नै लांबाय होननानै आं माने जास्ट खालामबाय आरोखि ओरैनो जेनेबा ओरैनो हराव खैथासोआव लांनाय बायदि टाइम माने बे खोन्थादों एकथा बेबो एकथा एखे मिलायदोंमोन टाइमा
दा मा खालामनो नङा होमबा दा नों मा बुंनो सानदों जेनेबा मोसौखौथ' नोंखौ खावना लांबाय दा मोसौ खावना लांबाय दा मा खालामनो केसबो माबा थानायावबो सासे हाबैदों दाख्लै लोगो लोगोनो बे थानायाव हाबै खालिबो माने ओरैबायदि जाहैदों माने मानसियानो गैया थानायावबो खामानि गैया एप्लिकेसन होनोबो लेखा सोलिनोबाबो 5 लाख लाखिनो गैया ओरैनो लस होननानै माने लोगो गायदोंबाय आरोखि माने बेनिखायनो आंबो माने गोसो होआसै माने अबावबा नागिरहैदोंमोन ना नागिरनायाथ' नागिरखायाखै बेबो मिथिखाजोबबाय नालाय बेयावलाय डाइरेक्ट होसिदों गारिखौ डाइरेक्ट होसिना माने एन्जराव लोगो लोगो फन खालामहरदों माबायाव दारा माहाजोनाव दारा माहाजोनाबो माने हास्लाबासै माने ट्रेक्टर दालाफोरखौ होना दोनबाबो मोनगौमोन आरोखि दा नों जेनेबा बे सिखावफोरनि सायाव नों माबाफोर बुंनो सानो नामा जेनेबा सिखावफोरनि सायाव आं मा बुंनो लांबाय गैला जेनेबा सिखावफोरा जायगानि जाथावथावनाव बेसे गोजाननि माबायदि बियो हले इसोर हाया एथ' गोजाननि मानसिफोर लांफैनो हाया माने बेखौ बेयाव माने जायगानो दं माने बेबो नायखांनायाव बुंदों माने बर' दं होननानै बुंदों माने आंथ' नायखाङाखैबो जाबाय होननानै ओमफ्राय जेनेबा नोंनाव मोसौखौ जेनेबा सोंफैनायदोंमोन एसे फायखारिफोरा मालाबा सोंफैनायाखै आं होखायाखै फान नांखागौ आंनो मोसौ नांखागौ दैज्लाङाव हालौनांगौ ओमफ्राय दा जेनेबाथ' जोंनि नैबे गगामुख एमाव बिराद सिखाव जाबाय दङ बिनि सायाव माबाफोर बुङो नामा रायजोफोरखौहाय जेनेबा माबोरै जाजानांगौ माबोरै दोननांगौ बुस्थुफोरखौ मोसौफोरखौहाय दाथ' आं न'आवसो खाबाय माथाम दंबायना आंनाव दा बे माथाम मोसौखौ आरो नों बिदि खानो हाला बिदिनो लामा खाथियावनो खाथारोमोन आरोना नों एसे गोजानावहाय ओमफ्राय दा जेनेबा नोङो सिखावफोरखौ मोनबा माबायदि साजा होजानायखौ लुबैयो साजाखौथ' माने होनांगौ बिराद मोजाङै होनांगौ जाहाथे माने मालाबा माने खावफिननो हायो माने रावनाव जाफिननो हायो बेफोरबायदि दा जेनेबाथ' खोनाबाय दं जोंनाव बिरादनो बिदिनो 3 4निफ्राय जेनेबा मोसौ खावना लांबाय बे बेलायाव नों मा बुंनो सानो मोनबाथ' आरो मा खालामनो आरो बेखौ माने दोनखाना नाङिबा माने दोननायखौनो लाब गैया आरो ओंखारबाय थागोन माने अब्लासो गिगोन दा जेनेबा रायजोफोरखौ मा बुंनो सानो नों जेनेबा रायजोफ्राबो माने लोगोसे जाफानांगोन माने खौसे जाफानांगोन माने बेबायदि अब्लासो जोङो सिखावखौ गादबनो हागोन नङाबा जों हाया आंल' खावदों होननानै रायजोफोर रंजाबा जायाथ' आरो सानबा जाया माने बेखौ मोनबानो रायजोफ्रा ओंखारजोबनांगौ माने ज' ओंखारनानै खामानि मावनांगौ आरो नंगौ अब्लासो जों माने खोमानो हागोन आरोखि दा गोसोआव नों माबायदि मोनदों दाथ' गोसोआव बिराद गाज्रि मोनबाय एफाले फिसा सानै दं फरायनाय रुम भारा हरनाय माने एफाले गायनाय फुनाय बोरै जागोन दा बिदि जाना दं आरोखि बेफोरबायदिथ' जाफेराखैमोन नङा होमबा ना जाफेराखै मालाबाबो दा गोसोआवहाय मा गाज्रि मोनदों आरो ना बिराद दुखु मोनना गाज्रि मोनना दं माने दाथ' दुखु मोनना मा खालामबावनो बिदिनो सिरि दं आरो माने गाव जानांगौखौ गाव माने खायदा खालामखानांसिगोन नङा होमबा खायदा खालामनानैबो माने नों मोनजाखानांगौ उफाय गैया मोसौआ खिन्थु जोंखौ नाहरबाय दं दै माने लोगोखौ लांनायखाय गिदों माने ना इयो माने लोगोआ गोमानायखाय गुफुर मासे आं खिन्थु बे गिदिरखौ लाङो माने बिसोर ना सिखावफ्रा ओरैबायदि मादैया माबा बुंगोन नामा नोंलाय मा गोसोआव माबायदि मोनखो जेनेबा मोसौखौ लांनायनि बिदिथ' लांनांगौ ना लांनाङामोन ना फिसाफोर फरायनाय दङ जोंहा दा मा खालामगोन दाथ' मोनगोनखौ सानदों ना मोनाखौ सानदों नोंलाय दा मोनगोनखौ सानबावनाय मोना सानखाबाय मोनबावगोन दालाय दा जुदि सिखावफोरखौ जुदि मोनोबा माबायदि खालामनांगौ माबायदि साजा होनांगौ बायदि आंनाथ' फोजोबथारनांगौसो मोनबा बेखौ दोननाङानो आं सिखावखौ मानो दोननो एफा दुखु खालामनायखौलाय जुदि मासे खाराबाथ' मानैखौ लांगौमोन दाथ' गावसोरनिफ्रायथ' जेनेबा मोसौ बायबाथ' ओरैबायदि दाम लायो सोंनोनो हाया जायखिया आङो नोंथांमोननो दिन्थिबाय नै न'नि कन्डिसनखौबो नायना लादो दा आरो दानि आदाया बुंखाबाय जेनेबा गथ' गथाय फरायनायबो दङ आरो मोसौजोंनो हालौनानै जानांगौ आरो देग्लाय दैज्लाङाबो खाथि फैबाय आरो दा मोसौ बायफिननो हानायाबोथ' गोब्राब नङा होमबा दा जेनेबा नोङो फाननाय मोनब्ला खै लाखसो मोनगौमोन जेनेबा फानबाथ' बे लागानो दंमोन आरो दा मा खालाम नङा होमबा मा जाहैबायना आङो दाख्लैबो बे मोसौ खावनायनि बेलायावनो मोनसे मेसेज लानानै फैदोंमोन बा भिडिअ लाना फैदोंमोन दै बे जाहैबाय बे सनापुर होननाय गामियाव आं दाख्लै थांदोंमोन ना आरो न'खरसेनिफ्रायबो लांदों होनना बुंनाया नैबे आदानिफ्रायनो लांदों मोसौखौहाय बे आदानिनोमोन मोसौ दाख्लै मासेल' लांदों होननाया माने मा जाहैबाय बे आदानि मोसौआ माने मा जाहैबाय मालिकनि अनगायै रावजोंबो हमजाखायामोननो माने बेलेगा फैबाय नालाय जनानै खारबाय बियो हमजाखायासै खिन्थु मासेखौ बुंबाय बियो माने दिरुं गोदानजों खाफ्लांदोंमोन बस'नो हायासै बेलेग मानसि हाबबानो माने बारदावलाबायनानै खारग्लुंला खायोमोन आरो आदानि मोसौआ बे बेलायावहाय मासेखौ दिरुं गोदानजों खानायनि बेलायाव
मासेया माने बस'नो हायासै बिसोर माने जबरदस्ति हमख्रबनानै मा गारियाव थिखोनानै लाना थांबाय मासेया माने दिरुङा गोफोन मोननो बारल'नायाव बोरैबा जनानै बे खारनानै गबाय ओमफ्राय दा आदायाथ' मोनसे बिराद दुखुनांथाव मोनसे खोथा बुंबाय नंगौ दानि जुगावहाय मोसौ जुदि हालिसे जुदि जों बायनो थाङोब्ला माने लाखनि गोजौआव बा लाखनि खाथियाव नङाबा जों मोसौखौ मोना खिन्थु बे जोंनि नैबे गगामुख हालामाव नैबे नोलोबारि ओनसोलावहाय आं दाख्लैनिफ्रायनो बुंबाय दङ जे दाख्लैनिफ्राय बुंबाय दङ जोंनावहाय माखासे मोसौ सिखावा बिराद बारा जाबाय दा आदायाबो जाबायदि दुखु बेखौ माने बेफोरबायदि खालामनाङामोन होनना बुंदों दा आरो अबस्थानि आदाया बुंबाय माने गावनि अबस्थाखौबो बारा मोजां नङा होननानै नंगौ बे बेलायाव आंबो बुङो जे जायफ्रा खावनानै लांबाय थिगासे जेबो नंला गावस्रा माने माने मिनि रंजायैहाय बिसोरो रंजालांबाय खिन्थु सोरखौबा माने ओरैबायदि आघात होनानै गालांबाय दा जेनेबा आदाखौहायनो मोनसे बिराद आघात मोनसे दुखु होनानै गालांबाय खिन्थु गावस्रा मोनलांबाय बेयाव लाख फुटि बा माबा मोनसे बिसोर मोनहैबाय खिन्थु सानबेसे बेफोरबायदि सोलिनो ओंखायनो आं खावलायदों बयखौबो जोंनि माखासे रायजोफोरा माने गाव गावनो जुदि सांग्रां जायाब्ला खिन्थु बेफोरबायदिनो लासै लासैनो जोंनाव माने गासिबनावबो माने सिखाव खावजानाय बा माबा मोनसे बेफोरबायदि जोबस्रांनाय बा गोमालांनाया खिन्थु जोबनाय नङा आदाया बे बाथ्राखौ बुंदों दै आरो नंगौबो जोङो माने दायो जोंनि माखासे रायजोफोरा माने बिराद मोनसे माने सांग्रां जानांसिगोन आरोखि गावनि सम्पतिफोरा बबेहाय दङ बा गावनि सम्पदफोरा बबेहाय दङ बेखौ जों माने मोजाङै नोजोर होनाया गाहामसै बेनिखायनो आङो बयखौबो खावलायबाय आं मोनफ्रोमबो भिडिअ'नो बुंबाय दंखायो जे जोंनि नैबे मेंमा हालामनि बर'फ्रा जिमानखिनि दङ गाव गावनि बा जों गासिबो मोनसे खौसे जानानै जोङो इउनिटि जानानै मोनसे सांग्रां जानानै थानांसिगोन नङाब्ला आरोबाव बिराद जार्लायाव गोलैगोन जोङो ओंखायनो आङो दिनैहाय नैबे आदानि न'आवबो फैबाय दाख्लैनो आङो फैदोंमोन खिन्थु आदाखौ आं लोगो मोनदिया खिन्थु थानायावबो होदोंमोन थानायाव होबाबोलायनो आदाया मोनखानाय नंला होननानै ओंखायनो जिरायनानै थाबाय आरो सिखाव लांखानायखौल' आरो अबाव मोनो नङा होमबा नागिराबाथ' मोननायनिथ' खुनु चान्सआनो गैखाया बे बेलायाव आदाया मथथे गोसोखौल' बायनानै दिनैसिम जेनेबा जिरायनानै थाबाय आरोखि खिन्थु बेनो खाफाला मोजां जे जेनेबा मासेल' लांबाय जुदि मानैबो लाङोबा खिन्थु आरोबाव बांसिन दुखु जागौमोन खिन्थु मासेया थालांबावबाय आरो बेयाव जेनेबा आदाया एसेबां दुखु जायाब्लाबो अब्लाबो एसेबाबो गोसोआव एसेबाबो मोजां मोननाय दं आरोखि ओंखायनो आङो बयखौबो खावलायबाय जे नैबे भिडिअनि गेजेरजोंहायनो बयखौबो खावलायबाय जोंनि माखासे रायजोफोरा सांग्रां जानाया गाहामसै नङाबा आरोबाव जोंनो बिपदआव गोलैगोन आरो जाहाथे मालाबाफोर जुदि बैफोरबायदि सिखावनि बेलायाव जुदि जायोब्ला जों बैखौ माने मोजां नोजोर बोनानै नागिरलायनायाव बा हमनायाव जों बयबो जुदि सापर्ट खालामाब्ला खिन्थु उनावहाय फैबाय थानाय समावहाय बैसिनि गेङा ओरैबायदि गिदिर जागोन माने जों बिसोरखौहाय माने हमनोबो हानायबो नङा बा दांनोबो जों हानाय नङा आरोखि बेखौ दानि आदाया बुंदों आरोना ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोनोबा हाजासे लाइक खालामना हो आरो शेयार खालामना हो जाहाथे जायफ्रा मिथियाखैमोन जोंनि नैबेयावहाय सिखाव जानायफोरखौहाय जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै गाव गावनि बुस्थुफोरखौहाय मोजाङै जोथोन लायो आरो सांग्राङै जों जानानै थायो आरो जाहाथे जों गासिबो जों सेबैनो गासिबो बुस्थुखौ जोङो लाखिफिनलायनो हायो आरोना बेनिखायनो आङो दिनैहाय नैबे आदानि न'आव फैनानै नैबेखौनो भिडिअ बानायबाय थेवब्लाबो नोंथांमोनहा माबायदि मोनो मोजां मोनो गाज्रि मोनो नोंथांमोनहासो मिथिसिगोन जुदि मोजां मोनोबा हाजासे लाइक आरि शेयार खालामना होबानो जाबाय अब्ला आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय